आन्दलना जागोन आन्दलन खालामनांगोन आरो गणतान्त्रिक पन्थाजों जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामनो नागिरदों बियो हारिनि मोनसे ब्लान्डार मोनसे स्टेप होननानै आं सानो उदाङै रोखायै गावबा गावनि पलिटिकेल सार्टनि थाखाय खोथा बुंनो हायाब्ला बिथांमोना सिरियै थानानै जोंखौ समर्थनसो होनांगौ। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै अयथासार खुवा खोबदों आरो अयथासार गुसुबो मोनदों 12 मास बेफोरबायदि जुदि थायोब्ला बिराद मोजां मोनगौमोन आङो खारन दैज्लां बोथोरा ओरैबायदि दिगदार माने दा बुंसै हाब्रु दैब्रु माने एकदम फारसेनिफ्राय दिगदारथार जियानो जाया मानो जोंनि बिटिसि आवथ' माब्लाबाबो 12 मास गुसुआ थानाय नङा बेखौ बयबो मिथिगौ। सार दिपेन बर'आ एसटिनि बाथ्राखौ लानानै लोगोसे टंकेश्वर राभानि राभा हासंनि चिफ बिथांनि बाथ्राखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना दिपेन बर'नि सायाव मा कमेन्ट लिरनो गोसो लिरनो हागोन दे आरो मा बुंहरनो गोसो बुंहरनो हागोन। ओमफ्राय खोथाया जाहैबाय टंकेश्वर राभानि बिथाङा बुंदों पलिटिक्सआ देरसिन नङा राजखान्थिया देरसिन नङा बिथाङा आं एसटि जानानै थैलांगोन आरो एसटि जानानैनो माखासे एसटिनि बाथ्राखौनो बुंलांगोन आरो एसटिनि सोमोन्दैनो गोबां बाथ्राखौनो बुंलांगोन बा बेफोरबायदि खोथायाखौ जोङो फोरमायनायखौ बै समाव जों खोनाबाय थानायखौ नुनो मोनदों आरो लोगोसे मानगोनां डायनामिक लिडारखौनो होननांगोन फरायसा आफादनि दिपेन बर' सारनि सेम बाथ्राखौ लानानै दिपेन बर' सारा सेम खोथाखौनो टंकेश्वर राभानि माखासे बाथ्राखौ लानानै एग्जाम्पोलाव होलांबाय थादों। थ' बाथ्राया जाहैबाय मा एसटिनि खोथाखौ लानानै जोंनाव गोबां बाथ्रायानो नंगौ 6टा जनगोष्ठीनो एसटिया जुदि जागुबै जामारोब्ला जोंनि जेनेरेसनफोरा माखासे खस्थ' मोनहैगोन माखासे माने गोबां जेनेरेसनानो गोबाङानो खस्थ' मोनहैगोन जों बेखौबो बुजिदों बा आंबो बुजिदों बा मोनथिदोंबो नाथायबा माखासे रावफोरा माखासे फाव फेशनफोरा माखासे बाथ्रा बुंनायफ्रा ना इउपिपिएलआ पावारनिफ्राय गैयिनिफ्रायनो नाथायबा माखासे बाथ्राफोरा आन्दलन कयेकटा माने जिनिसफ्रा ना रावफ्रा ओंखारबाय थादों। आं बेखौसो एसे स्टाडि खालामदों आरोखि बाथ्राया सोर मा सानदों सानाखै आं बेखौ बुंनो रोङा नाथाय स्टाडिया बा बुंनाया बिसोरनि बुंनाय मोना बुंनायफ्रा गोबां दैदेनगिरिनि अनलि दिपेन बर'निल' नङा गोबाङानो दैदेनगिरिनिफ्राय गाहाय लेभेलसिम बा पलिटिक्सआ मा बुस्थु बेफोरबायदिखौ मोनथियैफ्राबो दिनैहाय सेम पलिटिक्स लाइनावनो माखासे बाथ्राखौ फोरमायबाय थादों जेन इउपिपिएलआ बोसोर बोसोर थाबावनांगौमोन 5 बोसोर आरो थाबावनांगौमोन 10 बोसोर रायजो राजायानो दिनै गनायथिखौ बा रायजो राजायानो दिनै बिथांमोनखौ नाङा होननानै बिथांमोनखौ 7थाल' देरहा होदोंबा माबायदि पावाराव थाथारनांगौ रायजो राजानि माखासे मा खामानियावथो बबेयावथो मा खालामनानै होदों मेन बाथ्राया बेसोना बिनि थाखायसो बिथांमोना इउपिपिएलआ पावाराव फैया माने पलिटिक्स लाइनाव जेब्ला बिपिएफ फैनाय लगे लगेनो एक्स वाइ जेड बाथ्राफोरखौ बुरखांलाबाय थानाय कयेकटा दिनैहाय नैबे भाइस चेन्सेलर ट्रान्सफार बा बेफोरबायदिनि बिथिंफोरखौ नायोब्ला गोबाङानो राजखान्थिनि लोब्बा थानायफोर बायदिसो दाखालि जिहेतु नैबे इउनिभारसिटिनि कयेकजन भाइस चेन्सेलरफोरखौ ट्रान्सफार होनाय बा गुबुनाव होनायनि थाखाय गोबां स्टेटमेन्ट होलायदों बावहायथ' बहुद माबा दङ एक्स वाइ जेड जों बुंनो थाङोबा नों मा मोनथिगौ नों मा बुजिनो ना गोबां बाथ्रा ओंखारगोन बावहायथ' ट्रान्सफार सोरबाया बुंदों दिनै ट्रान्सफार हरनो नाङा सोरबाया बुंदों बावहायनो थानांगौ सोरबाया बुंदों आं नङाब्लानो जोंनि आफाद नङाबानो जों गासैखौबो खालामनो हायो जोंनि आफादनि मुंखौ बुंला आङो बेफोरबायदि स्टेटमेन्ट होनायफोरबो बिदिखौ जों गनाया बैबो गनाया जोंनि आफादा गनाया जोंनि हान्जाया गनाया ना बे टाइपनि बाथ्राफोरखौ जोङो बुंलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों नाथाय बावहाय बे जिहेतु जानानै थांनाय जाथाय बेफोरखौ बुङोब्ला बा नों न' सिङाव थानानै जेबो मिथिया न' सिङाव थाग्रायाबो गोबां खबर लायो गोबां मिथियो गोबां बुजियो
नाथाय बेफोरखौ बुङोब्ला एसेब्लाबो ब्रेनाव सौदाव होयो नाथाय आं बेफोरखौ बुरखांजोबनो सानाखै बुरखाङोब्ला नोंनि मोदोमावनो गोग्लैगोन नोंनि आथिङावनो गोग्लैगोन बेफोरबायदि जियानो जाया मानो सार दिपेन बर'नि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों खोनासंनानै लानि ना एसटि इस्युआ बेयो पलिटिक्स खालामजानाय इस्यु नङा खारन एसटिआ मोनसे आइडेन्टिटि मोनसे कनस्टिटिउसनेल मोनसे राइट्स आरो बेखौ लानानै जायफोरा राजनिति खालामनो नागिरदों बियो हारिनि मोनसे ब्लान्डार मोनसे स्टेप होननानै आं सानो दा बेखायनो बेखौ गोथौयै गुवारै बुजिनानै ट्राइबेल फरायसाफ्रा आरो सिसिटुवाया जि मोनसे गणतान्त्रिक आवाज होदों बयबो ट्राइबेल पलिटिकेल लिडारफ्रा बे गणतान्त्रिक जि पन्था सोरबाया उदाङै रोखायै गावबा गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय खोथा बुंनो हायाब्ला बिथांमोना सिरियै थानानै जोंखौ समर्थनसो होनांगौ आरो दिनै कार्बि आंलं काउन्सिलनि चिफ तुलिराम रंहांआ पिजिआर बिजिआर प्रटेक्शननि थाखाय ट्राइबेलनि फेभाराव कार्बिनि इन्टारेस्टआव एसेबां मोनसे गाज्रि घटना जासेयावबो माने न' सावलायनाय जाबाय बेयाव मानसि थैलायनाय पर्याय जाबाय थेवबो बिथाङा कार्बि आरो ट्राइबेलनि इन्टारेस्टआव स्टेन्ड खालामदों आरो टंकेश्वर राभा आसन काउन्सिलनि चिफ बिथाङा ट्राइबेल जानानै जोनोम जादों ट्राइबेल जानानै थैगोन दा बिथाङा चिफ जानानै दङ चिफ जानानै थैगोन ना थांगोन बे मिथिया खिन्थु ट्राइबेला ट्राइबेलखौसो अनगोन आरो ट्राइबेल हिसाबैसो आंखौ बजबगोन बे खोथाखौ रोखायै बुंदों दा बेबायदि परिबेसाव रावबो जाहाथे जनजातिकरन सिडिलिं आरो 6 कमिउनिटिनो एसटि होनायखौ लानानै पलिटिक्स खालामनाङा आरो आबेग आरो सेन्टिमेन्टखौ जोङो माने बयबो बुजिलायनांगोन कुनु भाइलेन्स जाहाथे जाया आं आपिल खालामबाय आन्दलना जागोन आन्दलन खालामनांगोन आरो गणतान्त्रिक पन्थाजों जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामनांगोन